जोंथ' दा थासारिया नोंसोर नुखाबाय सारमोनहा बिराद खस्थ'नि थासारियाव नोंसोर दा नुफैबाय दा आङो बेबायदिनो बोसोरफा साफा आंहा मानसिया रुंसारि जालांबाय थाबायना बिबाजै थांबाय बिब' थांबाय आरो आंनि हासबेन्ड थांबाय दा बेनि थाखाय आं बिराद न'खरखौ सोलिनायाव बिराद खस्थ' मोनबाय आरो आं दा गिजि गुब्लं न'आवनो थानानै आं दा सोलिलांबाय मालाबा समाव आङो जि दानो रोंनायखाय एसे एनै जि दानानै आङो फाननानै जानो हाबाय आरोखि आरो मालाबा समाव बिदिनो मोनाबाथ' टाइमनि खोथा जाहैबाय बहाबा थांनांगौ फैनांगौबाथाय आं जिखौनो दानो मोनला दा बेनि थाखाय आं बिराद खस्थ' मोननायाव जादों आरोखि आंखौ जाहाथे अनसुंथाइ मोनो खोमा बेबायदि साननानै आं दाख्लि लरेन्स सारनाव थांदोंमोन ओमफ्राय बेहाय र' दसे उनावहाय जागोन बेबायदि खोथा बुंदोंमोन नालाय आंखौ अननानै एसेबाबो रेहाय होदो बा अनसुंथाइ होदो बेबायदि होननानैहाय आङो बुंना फैनाय जादों आरोखि ओमफ्राय सारा बिराद गावजों मा होनो गावनि टाइम सर्ट जाबायना बेहाय आं जेबो सारजों बारा खोथा मोजां गाज्रि रायज्लायजोबनो मोनासै ओमफ्राय बिनि थाग्राफोरजों आं फंनैसो खोथा रायज्लायनानै फैदों आरोखि दे उनाव जागोन दे होनना बुंनायखाय जों फैफिननाय जादों आरोखि जिथु दा असमियारि बिथाङा नोंथांनि न'खराव नायगिदिंफैदों आरो नोंथांनि न'खरखौ लुनानै होनायनि माखासे खोथा होदों बिथाङा मा फोरमायगोन बिथांनिसिम दा सारा लुनानै होयोबाथ' सारा जुदि अनसुंथाइजों मोनोबाथ' सारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबाथ' आंनि गोसोआव बिराद गोजोननाय थागोन आरोखि आंनि फिसाखौ आरो आंनि बिनानै फिसाफोरखौ आरो बिमा बिफाखौ थानो हानायनि थाखाय सान्थियाव फैगोन आरोखि आङो